Hi लोगोफोर, गुड मर्निं, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चेनेल। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं। आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर दासान्दि। ओमफ्राय नै जा ड्रिम प्रडाक्शननि मोनसे गोदानै शर्ट मुभि शुटिं जागासिनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय इथिंजा खालामगासिनो मानेखि आं गोबाङै ब्लग लानो हायाखिसै, माने भिडिअ खालामग्रा रावबो गैया, स' केमेरा हमग्रा रावबो गैया आंहा, बेनि थाखायनो। ओमफ्राय बेखौनो ससे क्लिप लानानै दोनबाय, बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामफाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै बिथिंजा दा जटिसनि सोलिगासिनो, ओमफ्राय लोगोसेनो माने बियो हारसासो जागोन नालाय, स' माने हारसायाव उमुखखौ मा होनो होननानै बेफोरबायदिनो मिनिलायगासिनोमोन आरोना। खबरानो गैया दासिमबो। फनखौनो खालामहरनाय दं। अके लोगोफोर, बिदिबा दिनैनि ब्लग भिडिअआ एसेनोसै। मानो होनबा आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो हायासै, जेराव आंनि मबाइलखौबो आं लोगोआवनो शुटिंआव लाफानांगौ जाबाय, बिनि थाखायनो। ओमफ्राय बे भिडिअखौ ड्रिम प्रडाक्शन चेनेलाव नुनो मोनगोन। लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव। बाय बाय।